Lwkhi, Laimwn आरो Mainaw सहराव जुथुमानिफ्राय बायना लाबोनाय सिफुंखौ दामनानै बोरै मोनदों? बे अर्गेनिक नङा मानो? खाथियाव लाना होबालाय मा? गोजौ फोथांनानै लाखिनो हागोन। दिनैनि फारिनिफ्राय फैगौ फारियाव जों साबसिन बुंनो हालांगोन, साबसिन दैदेनलांनो हागोन, साबसिन लामा लानो हागोन। दिनै आइजोफोरनि बिथाया जेरावबो दं। गेलेनाय फोथार, मेथाइ खननाय फोथार, दिन्थिनानै होनो थाखाय नोंथांमोनसिम खर' गंग्लायै आर'ज गाबनाय थाबाय आरो आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि बे बिबुंथिखौ बुंनानै एसेयावनो फोजोबबाय। माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुम बिथाङा आरो दिनैनि बे आयदायावनो फुंखा सुबुं जोङो भुटान नायनो थांनो ओंखारबाय आल्ट्रा गारियाव गासिबो उदालगुरिनिफ्राय बाहागो लानो फैनायफोरा बे आल्ट्रा गारियाव जमना नायबाय था Ayo naik sini. Oh, deh. Bhutan menghibah, ini sampai Bhutan nih. Ikan gaya pada orang itu hab dengan mana? Wah, bisi bar lah kayak macam tu, siang. Betul. Siang ikan biasa nolin tu. So, godan name terbaiknya. बेबायदि बासखौ बेयाव हाबनो गोननो हाया जों बेयावहाय थांनानै नायनोसै आरो गोदान नेम प्राइभेट गारिबा हाबनो होयो बिसोरो बेबायदि कमार्शियल बास लाना फैयोबाथ' हाबनो गोननो हाबा बेखौ जोंना नायनोसै जोङो बे जाबाय गेस्ट हाउस बायदि बिसोरनि गेटआ सिगांफ्रा दङ बे गेटआवबो खोथाया जाहैबाय बिदि बे भुटानाव थांनो होआ हाबनो होआ जोंनि आल्ट्रा बासखौ थ' बेनिखायनो जोङो दा मा खालामगोन जाबाय फैनायावथ' जोङो बेयाव भुटान टाउन होनना सानदोंमोन खिन्थु गोजानाव थांनांगोन नोगोरनिफ्राय भुटान टाउन होनोबा थ' बेनिखायनो बे जायगाखौनो नायलांनोसै बासखौबो थांनो होआ बेनिखायनो नायलांनोसै हाजो हालाफोरखौ नैबे जायगाया नामलां नामा डिस्ट्रिक्टनो फट'शुट खालामबाय थादों रितु दादाया बिराद धुला बेयाव जोङो बे भुटाननिफ्राय थांनो ओंखारबाय मिटिं जानाय जायगायावहाय वेलकाम टु इन्डिया माथो जानो नोंनालाय कास्टमारा फैनांगौसो लाबानो मोदोमखायो
दामा बेसां फोननायना जानाय बेसारा फोनजायोबो जाजायो फोननोबो हायो बेरामाव मा बेरामाव माबायो नैथि खोलोब सावराय जथुमा जोबनाय लोगो लोगो जों ओंखाम जानो थाखाय फैबाय ओंखामसालियाव नेबाय थादों Laimwn atau Mainaw seorang cuma di permainan lawan Espogo dan mana bener-bener be organik mana kacau lah nama lah be organik nama ini chemical ni chemical lo nggak plastik biau mana plastik udah nih jadi direct diuang di mana nih jadi kalau apa jangan just lain tak kayak mana lain jadi बेखौ जोङो खाननैसो दामनानै गारना दोनथ'नाय जायो बैयाव बिनि अनलाइन बायदि लोगोफोर खोमसियानो जाबाय थ' जोङो न'आव थांबाय थादों दा मोनसिगोन आरो बारा गोजान नङा खमायाव आरो 10 किल'मिटारनिबो बारा दङ 15 किल'मिटारसो जासिगोन नामा खोनाबायसो 15 किल'मिटारसो दङ थ' भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लास्टावसै थ' लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो जाखायो बिदिनो दायो जोङो बुरहा मोनसिगोन बुरहा थाना गोजोन्थों बाय बाय जै बोरायबाय दहाय फारसे बुरायबाय दा प्रग्रामाव थांनानै माबायदि प्रग्रामाव थांनानै गोजोननाय मोनदों जायगायाव मोजां गोदान जायगा नालाय समायना नांदों